Hello guys. I die. Hello everyone. Good morning and welcome back to my channel. So logoफोर नैबे दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायलायबाय आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ ओमफ्राय दिनैहाय इन्ट्र'खौ गस्ला गानाल'सिनो होबाय गरमबो ना ओमफ्राय अखा हादों एसे गुसु दिनै ओमफ्राय दिनैहायबो नायनोसै मा जायो भिडिअआ फुल डे मर्निं टु नाइट मा जालाङो देखायनोसै नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै ओमफ्राय मा होनो जोंना लाकिराजनि मामानि खानायखौ दिनैहाय लान्टा हरसिगोन आरो बेखौ नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनोसै नायलांबानो जाबाय माबायदि जायो गाबोना मायो नोंथांमोन रेडि खालामबायानो र' थांनि आङो मा खालामनो नोंखौ मा खालामनो नागिरदों मेगना मा फुस्रोना लाखो बे हायज्रिनानै सिखाग्रोमोना मा खालामजाखोलै नोंलाय मामाय salah ya mata tu keibai ni mama ya tu kau habis kau apa lagi guys kita belum nampak Daniel gila ni hai local ओंखाम सफैबाय जों ओंखाम जानो माबायदि हांखुर जादों जों माबायदि हांखुर जादों दां मा गुसुना गुदुं जाखो ना Utar mobile ko la nagre no
Sudah? Sense खालामनांलायबाय ने हासुनानै Putum. Hello guys. I die. नोंना खानाय गैलालै मामाय. Hello guys. Hi. Bye. LuckyRajजों गेलेनो bye. Nah. Hi deh. Bye. Bye. Labu आंनो लाबो. Nah. Maबा फै. गाबनारखो. दालि समबार होआखै. बे जाहैबाय आंनि फेभरेट एकदमबारे मैथा नाथुर. ओंखाम दावदै रुनाय हांसोनि. मा दं? नाथुरजों सामब्रामजों. गाइखेर. ओमफ्राय नै गाइस मा होनो फारसेजों अखा फिसा हादोंमोन ओमफ्राय रिल्स बानायबाय आरो ओमफ्राय कपिराइटनि थाखाय आं गानखौहाय होआसै ओमफ्राय गेस खालामदो जे सङा मामोन आं अलरेडि इन्स्टा आरो फेसबुकआव होखादों दिनैनि लान्च जानाय Good afternoon guys ओंखाम जानोसै जों दासो फैखांना आङो गोनां फ्रेस जाबाय आरामनो बेजों लाखि उन्दुदों लावथुब Abang, Mama, Abang.